हेलौ लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाना फैदों नोंसोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय दिनैनि भिडिअआ जोबोद इन्ट्रेस्ट जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन गोदान एप्सनि बागै बे फुराना एप्सखा बेनिफ्राय जोंनि माखासे बर' मानसिफ्रा गोबाङानो खम बेयाव गोबां मानसिफोरानो बे एप्सआव माखासे भिडिअ हगारनाय आरो माखासे एकाउन्ट खुलिनायफ्रा गोबां खम जानानै दं बेनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन नोंसोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय गोबां मानसिफोरानो फेसबुकआव नांथाबनानै दङ जोंनि मानसिफोरा आरोना बर'फ्रा फेसबुकखौल' बांसिन सिनायो आरोना फेसबुकआवल' माखासे आर्निं खालामनो थाखाय गोबां मानसिफोरानो भिडिअ बानाय हरो बिनिफ्राय जोंनिया खायफानिया कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सआ फैबाय आरो खायफानिया फैयाखै गोबां भिडिअ बानायबाय गोबां खस्थ' खालामबाय अब्लाबो फैयाखै बिनिफ्राय मा जायो जोंनिया बे कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सआ फैयोब्ला जों माखासे फेसबुक पेजनिफ्राय आर्निं खालामनो हायो अब्लाबो जोङो माखासे मानसिफ्रा मोनब्लाबो आर्निं खालामनो हायाखै आरोना बेयाव माखासे ग्र' थाङाखै फलोवार्सफोर जायाखै भिडिअखौ बानायदों बिनिफ्राय कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौबो मोनदों बिनिफ्राय भिउस फैया बिनिफ्राय जोङो फेसबुक पेजनिफ्राय आर्निंखौ मोननो हायाखै $1 खामायनो थाखाय जोंनो गोबाव सम नांगौ आरोना फेसबुक पेजआव बिनिफ्राय आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खोन्थागोन जायफ्रा फेसबुक पेजआव नोंथांमोना ग्र' जानाय मोनाखै नोंथांमोननि थाखाय आं मोनसे एप्स लाबोदों नोंथांमोनाबो बाहायनानै नाय आंबो सानथामसेयावनो मोनब्रै मोनबासो भिडिअ हगारनायाव माबायदि जालांदों नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन नोंथांमोना फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोनखौ आं बेयावनो बुङो जायफ्रा नोंथांमोना गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो माखासे आपडेट्सफोर मोनबाय थानो थाखाय अके लोगोफोर बिनिफ्राय आङो एसे गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोथ'नो हायाखै माखासे खामानियाव बेस्थ' जाना दंमोन बिनिफ्राय वाट्सएपआव माखासे मानसिफ्रा पार्सनेल एसएमएसबो खालामदों आरो मेसेन्जारावबो खालामदों बिनिफ्राय आं रिप्लाइ खालामथ'नो हायाखै मानो होननानै बुङोब्ला आङो सम मोनथ'वाखै आरोना बिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा नैबे फेसबुक पेजआव नोंथांमोना जायफ्रा खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना बेखौ स्टप खालामनाया साबसिन जायफोरना मबाइलनि क्वालिटियाबो थिग नङा आरो अनलि रिल्सल' खालामो बेफोरबायदि रायलायनाय भिडिअ जेबो खालामा नोंथांमोना फेसबुकखौ स्टप खालामनानै दोननायानो साबसिन बिनिफ्राय आं नोंथांमोननो फेसबुकनिफ्राय साबसिन एप्स नोंथांमोननो खोन्थागोन बेयाव माखासे आर्निंबो जायो आरो आर्निं जानो थाखाय नोंथाङा बेसे गोबाव खामानि मावनांगोन आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला निस्सय नोंथाङा गोबां इन्ट्रेस्ट जागोन आरोना नोंथाङाबो सानफ्रामबो बे एपआव नोंथांमोनाबो लाइभ थाबाय थानो लुगैगोन अके अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै फेसबुकनि बागै आं दिनै नोंथांमोननो खोन्थाया गुबुन एप्सनि बागैसो खोन्थागोन अब्लाबो नैबे भिडिअनि गेजेराव फेसबुकआबो हाबदेरनो हागौ नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय अके लोगोफोर अब्ला आं खोन्थालांबाय थानोसै बे एपनि मुङानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानि मस्ट एप दै जायफ्रा नोंथांमोना मस्ट एपआव रिल्स खालामबाय थागोन नोंथांमोना गोबां फैसाबो आर्निं खालामनो हागोन बेयाव गोबां स्पन्सारबो मोनगोन नोंथांमोना 5K फलोवार्स आरो 10K फलोवार्स मोननाय लोगो लोगो नोंथांमोना गोबां बेयाव स्पन्सारबो लानो हागोन आरो नोंथाङा बेसेबां कइन जायो नोंथांनि बेंक एकाउन्टआव बेखौ ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन बेनि माखासे गाइडलाइनफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन नैबे भिडिअनि गेजेरजों नोंसोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव मस्ट ड्रामा सिरिज एन्ड रिल्स बेयाव नोंथांमोना गोसो बायदि आपल'ड खालामनो हायो रिल्सफोरबो हायो बेनिफ्राय नोंथांमोना सिरिजफोरखौबो रिल्स बायदि थुख्रा थुख्रा नोंथांमोना आपल'ड खालामनो हायो बेयाव जेबो प्रब्लेम गैया आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव आंना आपडेट जानानै दंफैयो बेखौ आं सिगांनो अपेन खालामना लाखाबाय बेनिफ्राय आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन नोंसोरबो नायबानो जाबाय बेनिफ्राय बेयाव जोङो माबोरै फलोवार्सखौ बारायो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन बेनिफ्राय आङो आपडेटखौ मारिखांबाय बेनिफ्राय अपेनाव थुनोसै नायबानो जाबाय गोबां रिल्सफोर नुगोन आरोना बिनिफ्राय लाइकफोरखौ नायबानो जाबाय बिनिफ्राय कमेन्ट्सफोर गोबां फैगोन नोंथाङाबो खुलिना लायोब्ला नोंनियावबो फैगोन बेनिफ्राय बिसोरनि पेजआव हाबनोसै आङो बिसोरनि प्रफाइलाव नायबानो जाबाय बेसेबां फलोवार्स दङ बिसोरो फल'खौनो खालामा अब्लाबो बिसोरनियाव गोबां फलोवार्स थायो आरो गोबां लाइक टटेल लाइकखौबो नुगोन टटेल फलोवार्सखौबो नुगोन बेनिफ्राय नायबावनि एसे स्क्रल डाउन खालामनानै नायबानो जाबाय बेफोरबायदि गोबां फलोवार्स मोनखायो आरोना सानसेयावनो नोंथांनि फलोवार्सआ 1K 2K थांगोन आरो सोरबा बायदिनिया बेयाव रिल्स भिडिअ आपल'ड खालामनांगौ हिन्दीफोरनि बानायनांगौ बिनिफ्राय जों बर'नि खालामोब्ला बेयाव गोबां थांनाय नङा
बेफोरबायदिनो गोबां रिल्सफोर हगारबाय थायो। बिनिफ्राय आंनिखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। अब्ला आं प्रफाइलाव फैबाय। आंनिखौ नायबानो जाबाय आं सानथामनि गेजेराव बेसेबां मोन्दों बेयाव नायबानो जाबाय 958 फलोवार्स मोन्दों। बिनिफ्राय टटेल लाइकआ बेसे 3.3K बेसेबां मोन्दों आङो। बिनिफ्राय नायबानो जाबाय आं केरामनि हगारो। बिनिफ्राय माखासे आंनि रिल्स हगारनाय दंमोन। बेयाव गोबां भिडिअसफ्राव आंना भिउस थांनाय दङ। फार्स्ट हगारनायानो नायबानो जाबाय बेयाव 21K थांनानै दंखायो फार्स्ट हगारजेननायानो। बेफोरबायदि आरो नोंथांमोना बिसोरबो हगारबानो जाबाय। जायफ्रा मस्ट एपखौ नोंथांमोना रिल्स खालामग्रा एप्सखौ जायफ्रा खुलियाखै नोंसोरबो बेयाव हगारबानो जाबाय। गोबां बेयाव जोङो फैसाबो आर्निं खालामनो हायो। बेयाव कइना जमा जायो। जों फैसाखौ बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनो हायो। बिनि माखासे गाइडलाइन्सफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। नोंसोरो बेयाव लाइभ थानांगोन, सम सम लाइभ फैबाय थानांगोन। जायफ्रा नोंथांमोना हिन्दी रोंगौ नोंथांमोननि थाखाय बियो जोबोद मोजां। लाइभ थानांगोन, गावनि फेसखौ देखायनांगोन आरो अरिजिनेल कन्टेन्ट जानांगोन। अब्लानो नोङो बिनिफ्राय आरामसे आर्निं खालामनो हागोन। ओमफ्राय नोंसोरो स्पन्सार लानो हागोन। जोङो 5K 10K फलोवार्सनिफ्राय जोङो आरामसे स्पन्सारखौ लानो हायो। स्पन्सारखौ माबायदि लानो हायो होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो खोन्थानि। बेयाव जोंफोरबायदि गोदान क्रिएटरफ्रा गोदान बेफोरबायदिनो खुलिनायफ्रा फलोवार्स गैयैफ्रा बेयाव मा खालामो स्पन्सार होयो। स्पन्सारा ओरैबायदि जोङो रिल्स खालामनाय समाव अपसन मोनो कलाब अपसन। बेयाव जोङो टाइप खालामनानै बेनि लिंकखौ होनांगौ आरोना। जाय मानसिनि एकाउन्टखौ नोङो प्रम'सन लागोन बे मानसिनि एकाउन्टखौ नोंथांमोना कलाबाव टेग खालामनानै सार्च खालामनानै सेलेक्ट खालामनानै होनांगौ। अब्लानो नोंथांमोना बेनि एकाउन्टखौ स्पन्सार लानाय जागोन। जों बेफोरबायदि स्पन्सार लानो हायो। जोङो 5K बेफोरबायदिनो 2K नोंथाङा बेसेबां नोंथांनि एडजास्टखौ नायनानै नोङो स्पन्सारखौ लानो हायो। बिनिफ्राय आङो बेयाव खुलिनाया सानथामसेल' जादों। भिडिअखौ रेगुलार खालामनो हाखायाखै। नोंथांमोनाबो मिथिगौ आं इउटुबावबो एक्टिभ थाथ'खायाखै दासान्दि।